आदसा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो खनसे गोसो गोरबोजों स्राय बरायहरनाय थाबाय आरो ना ओमफ्राय माने आङो दासान्दि भिडिअ होयाबो गोबाव जाबायमोन एसे लोमजाना दंमोनलै मा होनो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गगा मोननाय गुजुनायजोंनो नै दासो एसे फ्राद जादों एबारनिफ्राय जासिगोन आरो ना ओमफ्राय माने गामियाव दंफैलाय गामियाव फैबा एसेबाबो लकेसनफ्रा आलादा जाफैखायो ओमफ्राय आंनि गोदोनि गोजाम थाग्रा देराफोरखौ एसे देखायला हैनां मारै मारै जानानै दं आंबो नायाखै एसे नायलांसै भिडिअनि गेजेरजों नोंसोरबो नायलांदो मोजां मोनोबा एसे लाइक खालामनानै कमेन्ट खालामनानै शेयार खालामना हरदो आरो ना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ना मा होनो होमबा नायलांदो हजोंसो थांगोन गामिसिम बैसिम केक जाग्रो नागिरदां ओमफ्राय 10 थाखानि लिकुइड लाखादों आरो ना लोंसै गाइखेर लोंनायनि मजायानो बेलेग एसे हिन्दी होना होलाय आबौ माथो मानसिखौ मानसिखोरै जाग्रा बायदि नुखोब्रा नोंखौलाय मानसि जाग्रासो आङो एसे हिन्दीनि इन्ट्र'फोर लागायना होलाय एसे तो हम तो चाय पियाता है ओमफ्राय और उसको हम खाएगा खाऊंगे औ फिर में हम बोलेंगे जागोन से हो गए फिर हो जाएगी इंलिशा बोरै मोनलाय नोंना हुआ देव वादायाव ओमफ्राय वादायाव ओमफ्राय नोंसिनि बाबानि मुङा मा होननायखौ मारै होनो हुआ देव your father name what your father name mother name what ना nonsense होननानै nonsense साइकेल बोरेंसे लागाव ओमफ्रायहाय मा होनोमोनलाय माबायालाय your village name what name ओमफ्राय माबाया बोरै मोनलाय आबौना जमरा जाखे दुसि होननाय एसे लागायना होलाय आपण दुसि मोरे जमरा जाखे दुसि पाउजी भैया हाथायखौ एसे देखायलायनो होलाय नोंनिखौ जोंहानि ग्रेन्डफादार आरो ना बियो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर मा होनो आग्लाबायदि बोरै रोङाब्रा आबौलाय हिन्दीखौलायथ' मोजां गोदोआवहाय मा मावोमोन होनदों नोङो साहा बागानाव मा मावोमोन इन्डास्ट्रियाव औ माथो मा होनो ट्रेनावसो बादाम फानो होनलाबायनाय खोनायामोन आंलाय नोंना मेगना फानजागोन आरो मा मानिक बायदि नोंना मेगना आंनि मेगनखौ फाननो हायो नोङो आइसरियानि बायदि फानजागोन दा जा बरिया आंनि मेगनखौ फाननो हाया नोंसोरो फाना जाखागोनलै जागोन ओमफ्राय मा खबर इनानाव आइसो रागाया मा ओंख्रि जाया हे गैया आंना मा नाममोनलाय दानख' नुखायो बोरैबा हासिथाम साजों दिन बारहोग्रा गन्थंफ्रा बोरै गुंखिफ्रा बेसे बुरजा दं आइया सेरबासो दंदां खोमाखिफ्रा बोरै सेरबासो दंखायो सयथिबो नै गाइसमोन जोंहानि जायगाखौ मोनफैबाय आरो ना हनै फाग्ला दाउस्रि सुथारा मा गावनो नागिरलायखो बे अफा दाउथु आदसा माबा दाउथु गावनो नागिरदों जाम्बा खिया बिरजाबायसो नैबेनो आरो ना माने एक्सुवेलि गोदो जोंहानि थाग्रा फार्स्ट टाइम जोनोम गामिया बेनोमोन आरो ना आंनिया नैबेलाय नै मैगं फोलायनानै दोनबावदों बेसर दङ लाइ दङ मा दंथाय भगबानसो जानो ओमफ्राय ससेया बैयावसो आरो ना र' देखायनां नैबेनोमोन आरो ना जोंहानि न'आ एकदमबारे बै बारिया जोंजोब गासिबो ओरै जा नुदों जोंजोब बे गासिबो जोंजोब नैबे ओरै एरिया आरो ना ओमफ्राय जोंहा नैबेयावनो थायोमोन गोदो नै दाउस्रि सुथारा ओरैनो दाउस्रि सुथार खनसे आरो ओरैनो दङ हाब्लां दाखोन फाग्लाखौ दाखोन नुखायो
नैबेनोमोन आरोना ओमफ्राय जोंहा बेखौ सेस देखुनानै ओरै टाउनावहाय हा बायनानै थाहैबाय आरोना मारै दंथाय बुटबो थालाबायो बुटफोरसो दंलाबायो नामाथाय आरो खोनानो मोननाय जोंनि फायखानायाव बिराद मानसिफोर खिफैयोनो दा नायनि सोर सोर खिफैयो जोंनि फायखानायाव दैखरफ्रा बोरै दं फंबाय बेखायनोसो मोजां आयै माथो हेस माबा खाजोब्बाय दिंखिना फायखानाया ओरै आप डाउन आइसोर नायजाखाला फायखानानि महरा गैला सयथिबो ओमफ्राय नैबे बाथरुममोन आरोना नैबेनोमोन ओमफ्राय नैबेहाय जोंहा ओम जय शिब शम्भ बलेना जय बांला गुरु सातेर सात पन्सास के पन्सास फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एबु होनग्राया बेनोमोन आरोना जायगाया आग्लासो जागोन फाननानै जाजोबनो गोसो होनबा हायोलै आं बै सावआबो जोंनिनोखा ओरै बारिया कमप्लिट जोंनिजोबखा आरो नै माइखौ आदि गायहोदों आङो दाखालि दाबो हायाखै सेस माबा बारजोंसो गेलेमजोब्बाय बे हाया गासिबो जोंजोब ओरै आरो बैयाव दंबावो देखायबावगासिनो आं र' ओमफ्राय दा नै फंबायमोनखौ लोगो मोनदों आरोना आं माबा माइ हालागासिनो फाग्लाफ्रा सेंग्रा बैसोआव माइ हायो गोदाव सोराव गोजालै नोंसोर दाबो जोबा ए बेल' माइखौनो हनै सोरबाबा बिरि सावलाबायबाय आरो कारगिल फंबाय हेन्डसाम दं नै ओइस लाजिलायबाव बोरै एसे लाजिनायखौ नायनां आइसु खखायाथ' लाजाखाया एखै बोरैबा बथाम नुखायो नालि र' एसे जोंनि बारिखौ देखायबावनां नैबे बारिया जोंनिजोब गासिबो बे औवाया ओमफ्राय नैबे हायाबो जोंनिजोब आरोना कमप्लिट बे जोंनिजोब बियो गासिबो ओरै साफा जोंनिजोब आरोना बे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आग्लासि ओमफ्राय नैबे न'आहाय जोंनि माबामोननि आरोना जोंनि बाबानि फंबायनि आदैमोननि आरोना ओमफ्राय आं हांसो फिसिनो होलांदोंमोन नालाय ओइ बोरै दं जाखो दासिमबो देराखिसै गोदाव सोरावफोर असायब'फोर आयै आयै सनाफोर लोखिफोर फैजा फैजा देरजोबथारबाय नै आंना हांसोआ बे गासिबो आं फिसिनो होजोबनाय आरोना ओमफ्राय अमा मासे दंमोन आंना लेन'भ' होननाय फिसिनानै गालांदोंमोन आं र' देखायनां गावनि नाम गाबज्रिबाथाय नाहरखायो लेन'भ' आइयो सना जु लेन'भ' दासो 7,000 जादों गयदाया लेन'भ' मारै दं खबर सबर माथो जानायल' जाखोब्रा नोंलाय आयु सिनायला गोबावजों फैनायखाय दे थाथ' थाब फानना लानानै फैसा लानांगौ नैबेहाय आयं मोननावहाय मासे आदि होलांनाय दंबावो आरोना अमाया गोगोम गिदिर जाबाय माथो मुलासि ओइ मुलासि आयु मा जाखो मुलासिया मारै जाखोब्रा सिखा देनानै बुरैथारबायसो माथो मुलासि नामा मुलासि आरोना बेना मुलासि बाय जि मोजां नायलाय मुलासि आयै सिखा देलाया जा दे थाब देर फानांसिगौ आं नोंखौबो फैसा लानां ओइ मुलासि थाथ' दे ओइ मुलासि थाथ'